Valentine Day ni दिनै Valentine Day फालिनो मोनगोन नि जय नै बे थाबिसखौ ओरैनो अजानिफ्राय लायाखैथ' आं हिनजाव मोनगोनबालाय आं 14 फेब्रुवारियाव हा सिख्ला मोनगोनबालाय 14 फेब्रुवारि Valentine Day फालिनो थाखाय र लामायाव ओंखारलांनोसै सोर सिख्लाया सौग्रावो आंजों ओइ बमब्रमा ओंखाम जाया लोङा बहा ओंखारलांनो नागिरदों नोंलाय माबालाय आइ Valentine Day फालिहैनो नागिरदों आं मा फेलान फुलान दे बेलाय मा गोदान दे जालायखो बेलाय मा दिन बेलाय आइ नोंहा टाइम गैला बेफोरखौ बुजिनो आं दा फैना ओंखामखौ जाफैगोन मोनायाव फैखांना आं डाइरेक्ट बा दाउफोरा माथो जरा थारलै जा आंहाबो ताबिस लाखादों सोरबाथ' सिख्ला साफैफैखागोन खाथियाव आंनि र दसेनि बेयावनो माथो रावबो सिख्लाखौनो लोगो मोनासैलै आंलाय मा जाबावगोन मोनानो जालायलायबाय माथो नै माथो अमा राजायाबो जरा जाना फैदोंलाय माहालै बावरो बे जरा पार्कआवलाय नों बेजरा मानसियालाय मा खालामफैदों हा थाम्फैखौनो फैदों नामा नों थाम्फैखौनो नै अमा राजा सुवादसाला दाखालि गावहानो अजानाव लांनानै ताबिस लाहोलायनानै आंखौ बावबाय नामा दिनै सिख्ला सासे लोगो मोनगोन होननायखौ खोनायाखै हा अजाया थोद बुरबक साला ताबिस लाबानो जे सिख्लाया नोंनि खाथियाव दों फैगोन बे नङाना नों दै गांबा खवानि खाथियाव नोंसो थांनांगोन खवाया नोंनि खाथियाव थाबायनानै फैया गोजां बोथोराव कम्बलखौ नोंसो हाथाय बाजारनिफ्राय बायनानै लायनांगोन कम्बला नोंनि खाथियाव फैया मिथिबाय बे ताबिसखौ नोंखौ सिख्ला फथायनो थाखायसो होदों दा नोंखौ सिरि थानानै सिख्ला नागिरनो होआखै ना है एसेबां खस्थ' खालामलायनांगौबालाय ताबिसखौलाय मानोथो नांबावगौब्रा आंनोलाय इजियै मोनगोन होननानैसो ताबिसखौ लादों दा थेवबो ताबिसखौ लानानै नों बेसे नोंनिफ्राय नाजानांगोनब्रा होमबासो सिख्लाखौ मोनगोन बिदिबा नोंबो आंखौ ताबिस लानासो फथायदों नामा ओइ दाउस्रिदेलाय बिदि नङाब्रा ओइ थगायबाय बियो अमा राजायाबो ताबिस लादों सिख्ला मोनथों होननानै नों अमा राजा नों ताबिस लानासो आंखौ फथायदों ताबिस लानानैसो नों Valentine Day आव आंखौ Valentine Day फालिनो लिंना लाबोदों नङालै बमब्रा गाव सिंगोलखाय जों मिंगोलखौ मेगन सादोंब्रा दै नङा बिनि खोथाखौ लानाङा बेनाथ' पारमानेन्ट मोजां मोननायबो दंबावोसो सोमस्रि अमा राजा थास' रुनाय जाग्रा दिनैफ्रायनो आंखौ लोगो हमनांला मिथिबाय बिराद खुसि मोनबाय नों बमब्र आंखौ ब्रेकआप खालामहोनानै बिराद सिंसा गोजोननाय मोनबायना नों आं साव होबाय दिनै नों मालाबाबो गार्लफ्रेन्ड मोनला नों थालिर बिफांखौनो गायजानांगोन मिथिबाय बे आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओंखारनाय साव बियो नय आसि बिमासो दिन्थियो आं नोंनि खामानि गैयै दुरबलता रावखौनोसो गिनानै बाब्राबदों आं सोमस्रि आंनो नोंहा मेरला गार्लफ्रेन्ड दंखायो बिदिसोबावना नों आंनि गार्लफ्रेन्डसो नोजोर होबोदों गावबागाव खामानि गैया साला हौवा नङा नोङो हौवा हिजा बेनिखायनो सिख्ला सासेखौ फटायना लानो हायाखै थै हिजानो बे मानसिया बेसरा हिजासो जागारबाय थोद सुवाद गथ'फोर आं हिजा नङा माथो हिजा होनना गालांबाय नोंनि लोगोआ बेसरा बोरायनो Valentine Day आवबो हिजासो होनजाबाय दे जोंहा Valentine Day फालिफिनलायनोसै बादो बेफोरखौ ओइ गथ'फोर नोंसोर ओंखाम ओंख्रि गेलेनोसो समायदों मिथिबाय मार्बल गेलेनोसो समायदों बेबायदि गोसोथोलायनो Valentine Day फालिनो समायाखै नोंसोर मिथिबाय ना नोंनि थार दाखेखैदों जेबो बुंथ'ला आं नोंसोरखौ दिनै मुदा बिराद गाज्रि बारग'बाय नोंसोरो दारू वै दारू वै ओ दारू ना पियो उसको मारो मुझे पीना है पीने दो मुझे जीना है जीने दो कार में जाय Valentine जौ मोनबानो जाबाय आगदा आखाइथिंजाय जौ आगसि आखाइथिंजाय बेदर थाबानो जाबाय आरो ओहालै बमब्र बहाथो मानबाय लांनो नागिरदों मिन्थिया नामा दिनै Valentine Day दिनै बिराद बोरैबा मोनबाय आङो बिखाखौ सानाय बायदि मोनजोब्बाय गोरान मोनबाय अनलायनायनि दिनावबो दिनै अनलायनो मोनाखै इसोराबो सिंगोल होननानै जोंखौ दानख'खानानै दोनखाबाय नामा बिसोर सिंगोल होननानै बेनिखायनो दिनै ताबिस लालायलायनोबाबो सिख्ला सासेबो मोनासैलां आंबो लुगैखुमादोंब्रा दाख्लै किस्ते खुदुमनाय दैयाव खुदुमलायनो दालाय मोनथाराब्लाय माथो खालामनो बेनिखायनो नैबे बेदर आरो जौखौसो आं Valentine Day होननानै मानियो सामफ्रामबो जौ सेरेबा मालाबाबो आंखौ हारसिं दोना मिथिबाय
नोंसोरलाय जौ सेरेबजों बुरखायनानै दोनोब्ला सानसेबाबो हिनजावखौ नांखाथारगोन नङा होमबा उनाव मिन्थिगोन बेफोरखौ दा खिन्थु जौआसो गोनांलै आंनो थांसै आं नोंहा बहा लोङै थां भेलेन्टाइन दे मानिग्रानो सन्तला माहा बेलाय सानथिं बाथिं जौ लोंबाय नोंबो लोंनो नामा दुमफाव आं बैसागो आरो मागोआवल' लोङो मिथिबाय बैसागुआव लोङो नाङा बैसागुआव दुमफाव नोंनि रावखौ बारा मा होनो आच्छा दुमफाव भेलेन्टाइन दे फालियाखै नामा नुवाखै नोङो हा सन्तला दिनै आंहा अमा दे फालिनायखौ मालाय सेंग्रा सिख्लाफोरा मा दे मानिदों आरो दिनै भेलेन्टाइन देआवबो साहा लोंदों कफि लोंदों हटेल रेस्टुरेन्टफोराव थांदों पार्कआव बेरायदों आंहा नै हाथाय गेजेर टाउन गेजेर अमासो बोबथिंनांदों नोंनालाय अमाया बेसेबां गोमायोब्रा दुमफाव पाक्का बुन्दिखा बे मा नागिरदोंब्ला नोंना अमाया बुन्दि नालाय बुन्दा नागिरदोंब्रा दिनै भेलेन्टाइन दे नालाय बेनिखायनो बुजिदोंब्रा बिसोरबो मानोथो बुजियाब्रा नोंलाय दुमफाव मानसि जानानै सासे जुमाय लादों सासे अमा लादों बहाबाफोरसो पार्टि खालामहैनो नागिरदों नामाब्रा नोंसोरलाय खाफाल गोनां बायदि नुबाय नामाब्रा नारजि बुदां ओइ नों आखायाव जुमाय लानायखौसो बुंदों आं दुमफाव बे टाउन गेजेरावलाय मा अमा बुथिंलाबायखो नोंलाय दाउखा खिला जानाय खाफालखौलाय माथो बुंबावनो नोंसोर रायलायबाय थाबा टाइमासो लस जागोन आंहा अमानो आदार हैथारनांगौ आंहा नोंहालाय भेलेन्टाइन दे मानिनानै फैबाय नामा आंनि थाखाय भेलेन्टाइन दे नांलाया आंनि मोजां मोननायखौ फोरमान होनो मिथिबाय स्पेशल साननि थाखाय जेबो गोनांथि गैया आरो दिनैनि दिनखौ आङो भारतनि थाखाय गोसोम दे होननानैसो फालियो गोसोम दे होननानैसो आं मानियो मानोना दिनैनि दिनावनो पुलवामायाव मा जाथाय जादोंमोन बेखौथ' मिथिखायो नोङो मा जाथाय जादोंमोनलाय आर्मिफोर माबा जानाया मुंख्लं जानाया बेफोरखौ मिथियाबा मा जाबावलै सन्तला खालि लोंनाय जानायावल' थांना थानो थाखाय लोंखानांखागोनबो जाखानांखागोनबो ना नङाबा बोरैथो जिउखौ फोथांना लाखिनो आइया इदिसो होनबावदो नों जाय बिथांमोना जोंनि रैखाथिनि थाखाय जोंनि रैखाथिनि थाखाय सान हर बिसोरो जोंनि रैखाथिनि थाखाय गावसोरनि जिउखौनो बावसोमनानै होदों बिसोरनि थाखाय नों सानसे लोङालासिनो थानो हाया नामा लोंनायल' लोंनानै थैदां थां बांद्राय इमोसनेल जायले बे नारजि बुदां आंखौसो जावना गालांबाय सोरनिबा रागा मोनदों आंनावसो गालांबाय बाद दे बेफोरखौ दारू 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 जो ना पियो उसको मारो भेलेन्टाइन मोनासै आं दिनै भेलेन्टाइन देआवबो 365 डेजआव आं दिनै भेलेन्टाइन देखौनो नागिरना मोनासै फुंनिफ्राय मोनालायबाय सासेबो सिख्लाखौ मोनासै साला अजानाव थांनानै आं ताबिज लानायाबो खामानि होआसै सिंगोलैनो थामारसिगोन नामालै सिख्ला सासेबो खुदुमनो मोनासै गोबाख्रबनोबो मोनासै भेलेन्टाइन देआवबो लासिंसिं जाबाय आं दिनै साला बुहुमाव सासेबो सिंगोल हिनजाव गैयाना आंनि थाखाय सासेल'सो नांगौलै आंनो साब्रै साबा नाङा बे सासेल' सिंगोल सिख्ला आंखौनो नागिरना मोनला नामा आङो मालायफोरा साब्रै साबा लानानै गिदिङो आं सासेल'सो नांगौ दा आंनोलाय आंनो बुरजा नाङाना बे सासेखौनो मोनला नामा आङो भेलेन्टाइन नांगौलै आंनो भेलेन्टाइन हाबाब गोरलै गथ'थां माथां मानो गाबबाय थाखो आरो मा बुस्थु बेलाय भेलेन्टाइनलाय मा भेलेन्टा बेलाय बेखौ जायोना लोङो बहा मोनो बेखौलाय बिफा फैलाय खाथियाव माथो जाखो नोंसालाय मा भेलेन्टुनो भेलेन्टा नांगौनो बहा मोनो नागिरना होफैद' गोरलैयावबो गाबोमोन माबा मोनसे बुस्थु नांगौबा दा देरनानैबो गाबोन लासिंसिं बहा मोनो बेफोरखौलाय लायनानै होफैदो गाबबाय थानोबो खोनासंबाय आं मा दखानाव मोनो सोंहैना फैनि आं दा गाबसै नोमफाया नागिरना लायनो नागिरबाय बेखौ आफाया नागिरनानै लाबोनो हाया माथो होमबालाय मायाथो नागिरनो हागोन मा बुस्थु बेलाय
हिन्जावलै हिन्जाव हिन्जाव मोनैखौसो गाबदों नोङो